बेलायखानो हामबाय जत लुखुरावनो नायथंनाय तिरबाहासनि जत आंनि आंनि खाफांनि दाखुक बुखुक सं ते नायथंनाय जत लुखुरावनो बेलाय बेलायखा हामबाय रियो इंगाय जों तिनि फायस फायखा जोंनि खाकसांमानि हारुङ इंगाय तिनि 4-5 भिजिट तिनि 5 भिजिट जों तिनि नक थांनो बागै प्लेनिं खायखा ओंखाय खोनान सिमिन अर नक थांजांनाय 12 फेमिलि अर नक थाङै रिजांनाय आनि बिसिंतै 80% बरक तंना बागै नक बुसखाङो दुगान नंनाय तामोंखाय बंनि बंनि आं जे साइमोन मानि बर'नि कुनु हाफुं हाथाय खोरै नक नक ब्रा बारि खोरै अ तिब्रा हाव कुसुं कुसुं तंनाय बंसनि बसंनि बरक इंलिसे बंनि ताबुक सुजरा ना बंनि डकुमेन्ट दङ ना चानानि थिगमरे दङ ना बंनि जागा दङ मुंसा खोरै बंनि याग बेलायखाय खायरक सुरु सुरु अमहायनो तिब्रा हाफुं हाथाय जत आमसायनो तिब्रा सारंनि तमंग महाय गाबोन बागैनो जे जागा थाङो आंगा जागानो खुब डिप सिस्टेमेटिकलि वानसगै मा थाङो इंका आं बंनो बाजार कुथुमरि सिमि कलांखाय तो इंगला बंनो आं बार बायखिनो कमप्लिटलि बंनि फालै चाना तंना चाना खिना सोतैनानै लाइट दै बेबांनो आं बंनो बेबस्था खालामना खालामनाय ओंखाय दै दंखा आबो नुल ताबुक जोंर नक थांनाय खोनानसिमि नक थांना चेंजांनाय इंखाय नक थांमानि उल अर बुसखाङो लामा लामा बटक जों लाइट दिनानै बेबस्था माखायनाय लेट्रिन बसं खालायनाय खोनानि बिसिङावनो बरफ लेट्रिन थांनाय आमहाय ओंखाय अर दखाननि दं ओंखाय बरफ हासालनि फाय फायै आ जागा बं जागा बोखोरै खस्थ' मस्थ' हाफुङाव दं दं माने आमाहायखौथ' बेबसा खायमिया सिकिउरिटिनि मेटार दङ थांफाय सिकिउरिटिनि मेटार दङ खस्थ' दङ नैनि मानै दं नस्थ' ङै थांमानो थांफाय ओंखाय आसो गोबां गोबां मानिनो थांफाय रोखायमाया बेबाग देया वानसुगै टेक्निकेलि लजिक जों वानसुगै बेबाग जों अरन इनिसियेटिभ मानाखा बंनो अरन रिहेबलेट माखायनाय बंनो अरन मातनिनाय अरन नखुक थाङै बंनो अरन दुगान माखायनाय आबहायखोनो कोरों कोरों जागावनो सिनि त्रिपुरा सारनो जे थ्रु रिहेबिलिटेसन इनकाम जेनेरेसन प्रग्राम जे खायदों माने टोटाल सारा त्रिपुराव 50टा मडार्न मार्केट खायनाय आबन बिसिङाव कायसा खाकसांमानि हारुंनाय इनक्लुडिं आगरतलानि राजधानी कायसा मार्केट जे लिक समनि उत्तर गेट न किटिंगै सिनि बरनि बाबु खुब प्लानिंग कम्प्लेक्स कायसा मॉडर्न क्राउन जुवेल मॉडर्न हेरिटेज मार्केट आमहायके टोटाल त्रिपुरा 50टा खायलायजांनाय तेनिनि कान्चनपुरनि जे हाईवे मित्रुन्जयनि गाना आबो खुब कायसा प्लानिंग सिटी जोंगाबो खायजांनाय गामहायखाय जों तिरक तिरक जत जागानो स्टेप बाय स्टेप प्लेनिंग खालायै जेकुनु सिटी न सिस्टेमेटिकली आबनो तै दुलनानै एडमिनिस्ट्रेटिभ खायनानै तै आरो कन्स्ट्राक्शन सिस्टेम आरनि बाजार सिस्टेम बाजारनि एनवायरनमेंट टोटली अब मॉडर्नाइज संनाय आमहायके मॉडर्न एम्यूनिटीज मॉडर्न बिल्डिंग मॉडर्न आर्किटेक्चर मॉडर्न कॉम्प्लेक्सिटी मॉडर्न एनवायरनमेंट मॉडर्न ग्राउंड ते मॉडर्न गार्डन बेबा गाबो इनक्लूसिव दंनाय मार्केट रग सिटी रग टोटाल 50 थांनाय अमहायके न टाकारजला कन्स्टिट्यूशन सिनि बिसिङाव खाकसांमा हारं कायसा